I.B.Gospel मिनिस्ट्रियाव फरायनानै लाबाय लोगोसे I.B.Gospel मिनिस्ट्रिनिफ्राय नोंथांनिसिम रोजा रोजा साबायखर जासिबाय। आं आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। दिनै आंबो मोजाङैनो दं। बेबायदिनो जों इसोरनि अननायाव मोजाङै थाबाय थानो हाथों आरो जों इसोरखौ फोरबो जिसु ख्रीष्टखौ बाख्नायबाय थानो हाथों, खुलुमबाय थानो हाथों। दिनै आङो नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय आरो बे भिडिअनि गेजेरजों जोङो सावरायगोन जिसु ख्रीष्टनि बिमा आरो बिदा फंबायफोरनि सोमोन्दै सावरायनो नागिरदों। बेनिखायनो भिडिअखौ जागायजेननायनिफ्राय जोबजासिम नायलांनो थाखाय आं नोंथांमोन बयखौबो फोरबो जिसु ख्रीष्टनि मुङै खावलायनाय जाबाय। बे बाइबेल सिरिखौ जोङो फरायब्ला बेबायदि मोननो हायो जे जिसु ख्रीष्टआ गावनि दाफाफोर एबा गावनि चेलाफोरजों मोनसे जायगायाव रायज्लायगासिनो दंमोन। बे रायज्लायबाय थानाय समाव बेखौ लोगो हमनो थाखाय मानसि फैदोंमोन आरो बिनि चेलाफ्रा बे मानसिफोरखौ बुंदोंमोन जे जिसु ख्रीष्टनो खिथादोंमोन जे नोंनि बिमा आरो नोंनि फंबायफ्रा नोंखौ लोगो हमनो फैदों होननानै। जिसु ख्रीष्टआ जेब्ला समाव गावनि दाफाफोरजों एबा चेलाफोरजों रायज्लायबाय थादोंमोन आरो बे फैनायफोरखौ गावनि चेलाया जिसु ख्रीष्टनि चेलाया बेनो खिथादोंमोन जे नोंनि बिमा आरो फंबायफ्रा नोंजों रायज्लायनो आरो नोंखौ लोगो हमनो फैदों होननानै जिसु ख्रीष्टनि चेलाया जिसु ख्रीष्टनो खिथादोंमोन। नाथाय बेवहाय जिसु ख्रीष्टआ कुइसन सोंदों जे आंनि बिमा आरो फंबायफ्रा सोर होननानै बियो कुइसन सोंदों गावनि चेलाफोरनि सिगाङाव। 12:48 सिरिखौ जों फरायनानै नायगोन। नाथाय खोथानाय मानसिखौ जिसुआ बुंफिनबाय, आंनि आइया सोर आरो आंनि फंबायफ्रा सोर सोर? जिसुआ गावनि चेलाफोरनिथिङै आखाइ फोलावनानै होनबाय, नायदो आंनि आइ आरो आंनि फंबायफ्रा, जायहा सोरगोआव थानाय आंनि आफानि गोसो बायदि मावो बिनो आंनि फंबाय, बिनानाव आरो बिमा होननानै नैबे बाइबेल सिरियाव रोखा जोंनो खिन्थानानै होबाय। बेखौ नोंथांमोना जुदि फरायनो इच्छा जायोब्ला गोथार बाइबेलाव माथाइनि 12:46 सिरिनिफ्रायनो जोंहाय 50 सिरिसिम फरायब्ला नोंथांमोना रोखायै मोननो हागोन। जोङो बयबो मिथिगौ जिसु ख्रीष्टआ सासे मानसि आरो बियो जसेफ आरो मरियामनि बियो सासे फिसा आरो बेनिखायनो बयबो मिथिनायखाय जे बियो सासे मानसि आरो बे मानसिनिनो फिसाला जे जसेफ आरो मरियामनि फिसा। बेनिखायनो बे जसेफ आरो मरियामा मानसिखाय बे मानसिनि फिसा जिसु ख्रीष्टआ जे मानसि। बेनिखायनो बे संसाराव थानाय समाव जे जिसु ख्रीष्टहाबो बिदा फंबायफोर आरो बिमाफोर दङ। बेनिखायनो जे चेलाफ्रा सानदोंमोन जे बिनि बिमा आरो बिदा फंबायफ्रा बे संसारनि बिमा आरो बिदा फंबायफोरानो होननानै चेलाफ्रा सानदोंमोन। बेनिखायनो बेबायदि बुंदोंमोन चेलाफ्रा जे नोंनि बिमा आरो फंबायफ्रा नोंखौ लोगो हमनो फैदों होननानै बुंदोंमोन। नाथाय जिसु ख्रीष्टनि बुंफोरथिया जाहैबाय बिनि बिफाया सोरगोआवसो दङ, बिफा इसोरासो सोरगोनि इसोर, बिसो बिनि बिफा आरो बे बिफानि बियो सासेल' फिसा हौवा। नाथाय बे संसाराव बियो मानसि हिसाबै जोनोम जादोंब्लाबो बियो इसोरनि हलि स्पिरिटनि गेजेरजोंसो बे संसाराव बियो जोनोम जादों। बेनिखायनो बियो बुंदों जाहैबाय जे आंहा सोर आइ दङ आरो आंहा सोर, आंनि आइया सोर आरो आंनि फंबायफ्रा सोर होननानै बुंदों। बे आंनि आइ आरो फंबायफ्रा जाहैबाय जायफोरहा बे संसाराव थानाय जायफोर सुबुंफोरा बिफा इसोरनि जाय गावखौ थिनहरदों बे संसाराव बे बिफा इसोरनि गोसो बायदि सोलिग्रायासो, गोसो बायदि थाबायग्रायासो बिसोर सासे आंनि आइ आरो आंनि फंबायफोर होननानै जिसु ख्रीष्टआ बिथांमोननि सिगाङाव गावनि चेलाफोरनि सिगाङाव फोरमायनानै होदों। आङो नोंथांनि सिगाङाव मोनसे कुइसन सोंनो लुबैयो जे नोंथाङा जिसु ख्रीष्टनि आइ नङाब्ला जिसु ख्रीष्टनि बिदा फंबायफोर जानो इच्छा दङना गैया? नोंथाङा जिसु ख्रीष्टनि बिमा नङाब्ला जायफोर आइजोफ्रा जिसु ख्रीष्टनि बिमा आरो जायफोर आइजोफ्रा जिसु ख्रीष्टनि जे बिमा जानो लुबैयो आरो बेबायदिनो जायफोर बेबायदिनो फंबायफोर जायफोर हौवाफ्रा
जे जिसु ख्रिस्टनि फंबायफोर एबा बिदाफोर बायदि जानो लुबैयो। जे नोंथांमोनहा बेबायदि जानो लुबैयोब्ला जे बिफा इसोर जाय जिसु ख्रिस्टखौ बे संसाराव थिनहरदोंमोन बे बिफा इसोरनि बायदि गोसो बायदि सोलिनो नांगोन। बे सोरगोनि जिसु ख्रिस्टखौ फिसा महरै बे बुहुमाव थिनहरनाय बे इसोरनि गोसो बायदि नोंथांमोना सोलिनो नांगोन बे संसाराव थानाय समाव। अब्ला बेबायदि बिफा इसोरनि गोसो बायदि सोलिलांग्रा मानसियासो जे जिसु ख्रिस्टनि आइ नङाब्ला जिसु ख्रिस्टनि बिदा नङाब्ला जिसु ख्रिस्टनि फंबायफोर बायदि जागोन। आरो जुदि बेबायदि जिसु ख्रिस्टनि बिदा फंबायफोर बायदि आरो बिमाफोर बायदि नोंथाङा जानो हादोंब्ला निसय नोंथांनि थाखाय सोरगो रायजोनि जायगाया नोंथांखौ नेनानै थाबाय थागोन। दानिया बिफा इसोरनि गोसोआ मा? बिफा इसोरनि गोसो बायदि मावग्रा सोलिग्रायासो जे जिसु ख्रिस्टनि बिमा नङाबा फंबाय बिदाफोर बायदि जानो हागोन होननानै बुंदों। दानिया बिफा इसोरनि इस्साया मा? बिफा इसोरनि गोसोआ मा? बेबायदि सोलिनाब्लासो जे जिसु ख्रिस्टनि फंबाय नङाब्ला बिदा नङाब्ला बिमाफोर बायदि जानो हागोन होननाय। जे बेखौ बाइबेलाव माखासे खोथा लिरखानाय दङ जे नोंथांमोना बाइबेलखौ फरायनो नांगोन। गोथार बाइबेलखौ नोंथांमोना फरायनानै नायोब्ला बेफोर गासै गियानफोरखौ नोंथांमोना बे बाइबेलनिफ्राय मोननो हागोन। आरो बे बाइबेलनिफ्राय मोननाय गियानानो नोंथांखौ जिसु ख्रिस्टनि बिमा नङाबा फंबायफोर नङाबा बिदाफोर बायदि खालामनो हागोन जुदि नोंथाङा एक्सेप्ट खालामनानै लायोब्ला। नोंथाङा बाइबेलनि बोसोनफोरखौ फरायनानै बाइबेलाव लिरजानाय स्क्रिप्चारफोरखौ फरायनानै नोंथाङा बेखौ एक्सेप्ट खालामनो हायोब्ला आरो बे बाइबेलनि जे थिननाय बायदि नोंथाङा एक्सेप्ट खालामनानै बे संसाराव थानाय समाव सोलिलांनो हायोब्ला नोंथाङा थारैनो जिसु ख्रिस्टनि बिमा बिदा फंबायफोर बायदि जानो हागोन। बे जाहैबाय माबायदिहाय नोंथाङा जिसु ख्रिस्टनि बिमा नङाब्ला फंबाय नङाब्ला बिदाफोर बायदि जानांगोन। बे जाहैबाय इसोरनि बिफा इसोरनि गोसो बायदि मावग्राया सोलिलांग्रायासो। दा आरो बिफा इसोरनि गोसो बायदि मावनो सोलिनो थाखाय नोंथाङा बाइबेलखौ गोथार बाइबेलखौ फरायथारनांगोन आरो बेवहाय लिरनाय बोसोनफोरखौ नोंथाङा मानिनानै सोलिनो नांगोन। आरो जायफ्रा फरायनो हाया आरो जायफ्रा बेखौ बुजि मोना नोंथांमोना जे रोंनाय मानसिनिफ्राय खोनासंनानै लानो नांगोन आरो नोंथांमोना बे गियानखौ आरजिनो नांगोन। आरो बे गियानजों नोंथाङा सोलिलांनो हाबायब्ला आरो हादोंब्ला नोंथाङा थारैनो जिसु ख्रिस्टनि बिमा आरो जिसु ख्रिस्टनि बिदा नङाबा फंबायफोर बायदि जाबाय। आरो जुदि बेबायदि नोंथाङा जानो हाबाय अब्ला नोंथांनि थाखाय सोरगो रायजोनि मासिया अरायसम नेनानै दंखायो। जोङो बाइबेलखौ फरायब्लाथाय जोङो फारि फारि फरायजोबब्लाथाय बिनि सोमोन्दै गोबां मोननो हायो। आङो दिनै नोंथांमोननि थाखाय गोबां गोलाव भिडिअ खालामनो सानासै आरो नोंथांमोननि थाखाय गोबाव बेबायदिनो बिबुंथि लाखिनो सानासै आं दिनै बे सुंद' भिडिअनि गेजेरजों बेखिनिखौ नोंथांमोननो फोरमायबाय। नोंथाङा आंनि चेनेलखौ दिनैसो नुसनदोंब्ला नोंथाङा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो बेल आइकनखौ दाबायनानै ला। आरो भिडिअखौ नोंथाङा नायनानै मोजां मोनदोंब्ला गुबुननोबो शेयार खालामनानै हो जाहाथे गुबुनाबो बे बाथ्राखौ मिथिनानै मोननाय बायदि आरो बिथांमोनाबो बासायजानायनि खोथाखौ मिथिनाय बायदि आरो जिसु ख्रिस्टनि बिमा फंबाय बिदाफोरखौ मिथिनानै मोननाय बायदि आरो बेबायदि इसोरनि गियानफोरखौ I.B.Gospel मिनिस्ट्रिनि गेजेरजों जे सोलोंनानै लाबाय थानो हानाय बायदि आरो जोङो जयैनो सावरायज्लायनो हाबाय थानायफोर बायदि। आङो गोबाव बुंनो सानासै दिनैनि थाखाय बेखिनियावनो आङो दोनथ'नो नागिरबाय। जोबथारनायाव I.B.Gospel मिनिस्ट्रिनिफ्राय नोंथांमोन बयनिसिमबो प्रभु जिसु ख्रिस्टनि मुङै रोजा रोजा हामलायनायखौ जासिफिननानै बेखिनियावनो आङो दोनथ'नो लाबाय। जों बयनोबो आं बुंग्रा नोंथांमोन खोनासंग्रा बयनोबो इसोरा रोजा रोजा आशीर्बाद होफायथोंसै आरो बे आशीर्बादनि गेजेरजोंनो जोङो इयुननि समाव जोङो इसोरजों मोजाङै दैदेनजालांथोंसै। आमेन।